गावजों आंजों बारल'बा मावनाय नङा आरोना मैया फैजेननायनिफ्रायनो एख'रा खामानि मावाखै आरोना आङो खुलुमबाय आंनि जोबान ब्लगिं थामखौ फिन खेबसा बरलायबाय सबाय जेव फबारनाय महर लानो सोनाब दा मुगायनिफ्राय ब्लगखौ फुरा जोजो सिनायलांबानो जाबाय आरोना फुरा इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आं आरोना बेनिफ्राय आंनि बेकग्राउन्डखौ नायनानै नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ आं बबेहाय फैखो येस आं न'आव फैबाय हासबेन्डआ मैया हराव थांबाय ओमफ्राय जोङो फुङाव बायदिसिना सुस्रां आस्रां खामानि जोबनानै सानसुआवनो जाखां लोंखां उरायबोबाय आरोना सोनाफोर ओमफ्राय आङो नोंथांमोनजोंबो शेयार खालामसैलाय आं जेराव फैदों बेयाव नङा होमबा क'क्राझार थाबा क'क्राझारखौ शेयार खालामो ना स' दा न'आव फैनानै न'खौ शेयार खालामबाय आरोना न'खौथ' एक्सप्लर खालामनो जेबो गैया खननैयानो जाबाय खोमा आङो न'खौ देखायनाय आरोना सोनाफोर जेबो गैया जोंनाव टाको टाको लुनानै नेक्स्ट बिल्डिङा जाबाय जोंना नेक्स्ट थालाया जाबाय होननानै देखायनाय बिदि जेबो गैया सोनाफोर स' अब्लाबो फुरा देखायलांनो सेस्था खालामोन आं सोनाफोर दाख्लै फौजि बिथाङा मा अखाजार मावफैबाय थादों आं गैयाव आरोना नायलांबाय थादों बिदिब्ला फैस्लाबनो मोनि बिनि न'टंकि आरोना गावनिनोमोन आरोना इयो बिराद गोबाव जाबाय बुस्थुआ बिनानावाबो एसे गाखोनो मोनबाय ओमफ्राय दासिमबो दङ इयावनो गेले थाबायनो होननानै बोराय मांगा जालायबाय थेवबो बेखौनो दासिमबो फैबानो दाङो जारलायानो जुद गैया बुस्थुआ बिराद गोरा मोजां मोनो आथिंफोरा आरोना ओमफ्य नानियाबो एकदम फुरा आरो मामा आदास लाबाय लाबोन गोलैगोन बुरि मांग्रा नै इयो जालायनाय आरोना दासो आथिं आखाइ सुखांदों आं फैनानै नै मेंगु फैबाय बिरादनो लाल साहा लोंनानै लागोनसै दा एसे कुल केसास लानोसै आरोना दाख्लैनिफ्राय एकदम फरासुना एग्जाम बायदि हाथारलामोन आरोना आङो सिं सानाय मा सानाय दा फुरा कुल के फरासुनानि टेनसन गैला नङा होमबा मावनांगौ दांनांगौ जानांगौ आरोना सोनाफोर ओरैबायना बाबा न'आव फैनानैसो बाबाखौ बावलायसिगोन नामा नों बावा बिफाखौलाय अबाय बावनो बिफानि सामानफोरथ' बेयाव बिख्राफोरा बेयाव गोसोखाङो ना बाबा बहा बावनो हानो आरोना थेवबो एसे माहलफ्रा चेन्ज जाबा माबायोना दिमागफ्रा एसे माइन्दफ्रा रिफ्रेस जाफिनो ओमफ्राय बैयावबा एकदम गुलि थाग्लिबाय थाबाय ओमफ्राय माथो होनबावनो खिन्थु आंहाथ' न'आव फैबासो बांसिन गोसोखाङो आरोना गोदो हाबा जाजेननानै फैनाय बोरै दंमोन जोङो बोरै मामोन आं बोरै थाबोनायमोन बेफोरखौसो मोथो गोसोखाङो आरोना आंहा एनुबे माथो होनो गोसोखांबालाय बहा मोननो थांबाय आरोना स' सालना लागासिनो नै लाल सासो फुजिया एसे लाबोदों बेखौनो लोंनानै लागोनसै अबाव गेलेहैखो नायलाय बिराद गोरान जायो नै जोंनिथिं दा बायदियाव आरोना फुख्रिफ्रानो रानसावजोब्बाय नै दे गेलेथार नो टेनसन दे रकिनाय थकिनाय जेबो गैया गेलेथार ओरै आरोना बारि खाथियाव नायदो सोनाफोर ओमफ्राय जोंनि अमा बोरमायाथ' मा फुङावनो हनै बेस्रा बिबाया एबार मा रोखोमनि अमा मोनखो गावसो मिथिगौ नै बे मालाय बेहाय ओमफ्राय सानसे दाखालै सिबाय औवा नालाय औवा बोलाय हारसिं बानाय नालाय आरो एथ'बां आइडिया गैया बिदि बानायना गालांबाय आरो सिबाय खुमब्राया मोनजागोन नै फुख्ल'नांगोन एसे मोजाङानो मायदों सिबाय बिथाङा बानायलांबाबो बेस्रा मोनजाया गावनि खाफालसै आरोना ग्रोब जाफैबा मोनजाबाय ग्रोब जायाबा मोनजाला जायो जानायालाय नै लेबुआ ओमफ्राय रानख्रबजोबनानै दङ थायाखै दाबो जोंना ओमफ्राय जोंनि थाइजौआ बिराद मावलिदों आरोना एबार नै लाजाया ओमफ्राय बार बारबाथाय खावसे सिरिगोन आरो फावां एबार देरसिनथारबाय सिबाय थाइजौ मालदै बिराद गिदिर जायो फिथाइया आरोना नायदो जानांगौ देनांहाय जानांगौबो एबारना जोंहा दाना टाइमाव फैनो मोनैखायनो टाइमाव हैग्रा गैयैखायनो थाइजौ खान्थाल जानो मोननायानो खम जालांबायसो एकदम बिराद गोदै बेनि थाइजौआ आरोना ओमफ्राय ओरै फैनानै ओइबो फांसे आरोना बेबो बिराद मावलिदों नै बेफोरखौ नायनानै गोजोननाय लानोसै आरो जोङो बिफा गैयाबाबो बेबो थुमफाफ्रा जि देरखाबाय आयौ बेस्रा जि मावलिखादों एबार बेबो आरो थाङै ओइबो नैबेबो गेट खाथिनाबो ओरैबादि मावलिदों जोंना गाम्बारि नैबे जरासे बैसोगोरानो ओमफ्राय देरख'नो हायो गाम्बारि बेस्रा देनांहाय न'फोर लुबा एसे मा बानायनाय जायो आं मिथिया आंला गाम्बारि नैबेबो बिराद मावलिखादों नै आयौ मानसिया बिराद गोखै ओमफ्राय बियो मोजां आरोना मोनजागोन देनां थाइसे थाइनैलाय मानो मोनजाया जानो किरन नों रोंगौ राजा दे गेले आगैखौ फोरोंलाय रोङा बेहा सोलोंखादों आदाजों मोजाङै मार्बल थेमासे बायनानै लानानै फैखादों नै बिदाखौ बन्द' मोनबाय होननाय लोगो आरोना बिदाजों गेलेनो होननानै गेलेदो
नोंसोरलाय बाव जोंनि गोदोनि बायदि मार्बल गेलेनो रोंबावनो मार्बलखौ बिमा बिफाया बायनानै होबालाय मा जानो मार्बलखौ गेलेनो रोङा आरो हजोंथ' गेलेनो टाइम गैया सोरजों गेलेनो टाइमानो गैया ओमफ्राय ओंखायनो न'आव फैनानै गेलेथोंसै होननानै एकदम बायना होथारदों आं जोंफोरबादि गोदोनि गावख्रुबग्राबासोमोन मार्बल गेलेनाय देगाव गेलेनाय ना मा होनो सोरनाफोर आजिखालि होबाव आरोना गैया होमबाबो एसे एनै गेलेथोंसै नै दा बन्द' बेहाबो हस्टेलावसो थायो बिदायाबो बाहागिनि बिजावजालिनि फिसाला आरोना गेलेदो सानजो थिगसे खाल'खासाव नङाबा अबेबा अबेबासो सुन थांलाबाय थागोन दाबायदियाव जोंनि गामियाव ओरैनो जि सापाटिफ्राव बिदिनो हा रोगानाय मा रोगानाय बिराद दामफार गारि खारो आरोना ओमफ्राय ओंखायनो हगारजाया लामा सामायावबो ओंखायनो बिदि न'आव गेलेबा माबा मोनसे मोनोबा गेलेयो आरो बिदि गेलेयाबाथाय मबाइलजों थासोमबाय थानो नागिरो ओंखायनो गेलेथारथोंसै एकदमबारे सानैजों आरोना ओमफ्राय बिथाङा दाखालिनि बे इथा फेलेबसेखौ रोगानानै गालांदों मा होनदों एबार गावफैफिनबा ना मा सोरखौ थिनलांखोथाय बिराद हाब्रु जायो नालाय जोंना सिलाया दंखलसिम थांग्राया फोल्लाब फोथाब हाफ्रा एकदम हा गोजान नालाय गाफाजोबो बेहाय मोजां बानायनानै ओमफ्राय मालाय टमेट' बागाना माना गैला होलां होथां जाजोब्बाय मैथाफ्रा ओमफ्राय दाख्लै बे गथे रोगानानै होलांदोंमोन गाव फोखो ना मा फोखोथाय दा बोरै जाखो दाउआबो खुरलायलायनो बेखिनियावनो एसे माबायो ओरैनो मैगं जाजायो आरोना बिराद दै होनांगौ ओमफ्राय बै थाइजौआनो सिमा जाहैबाय ओरै ओमफ्राय ओरै बे बाहागि न'खरसेनिसो जाहैबाय आरोना बे बेरासिमल' जोंना गाव गावबागाव ओमफ्राय सोरनाबा दाख्लै सानसे थाबायानो बिथाङा मा बानायनानै गालांदों नोंथांमोना नायदो ओमफ्राय आहा मालाय गरम बोथोराव फैबा बेयावनो रेस्ट लानांगौ नोंसोर गरम बोथोराव स्कुल बन्द' थांबा बेयावनो रेस्ट लायनानै बेहायनो उन्दु थानो हागोन जालायो आंखौ नायदो ओमफ्राय मा बुस्थु आंहा उन्दुनानै थानांगौ अबेहाय आरोना सनाफोर बैसां मालाय नै लामानिफ्राय ओंखारनाय लोगो बेयाव जिरायनांगौनो आरोना बेखौनो सानसे लादों मिनिनानै थैगोन गोरों मानसिनि बानायनायनि खोथा आरामथ' बेखौनो दाख्लै जोंना आसोला सानसे बानाय लांबाय नामा जिरायनांगौनो बेयाव माने बेलासियाव बिराद मोजां माबायोना बार नाङो ओमफ्राय नै साया जायो एकदम बेखौनो बानायनानै गालांदों आरो बिथाङाहाय दा बुंसै जिरायनोसै आरो माथोबाव बानायनानै गालांनानैसो जिरायनायसै साजों बानायनानै गालांबाय आरोना बिथाङा ओमफ्राय दाखालिहाय सोनारा बानायलायदोंमोन आरो अब्ला आंबो दंमोन नालाय दा बिसिबो गैला थिनग्राबो गैला हारसिं एकदम गोसोबादि फेले फेथे बानायनानै गालांबाय बेसेबांबा गोजौ आरोना बेयावनो ओमफ्राय हारै उन्दुलायनांगौ जाहैदों आरो मा बुंनो थाथोंसै जायो थोयो थिनग्रा गैयाबा बिदिनो जाखायो आरोना जाबाय दाबो सिबाय नै बिफां साया बिराद मोजां जायो नालाय ओंखायनो एकदम बानायनानै गालांबाय आरो बेस्रा बयबो जिरायनो हासिगोन माथोबाव थांलाय फैलाय बयबो जिरायो जिरायनायालाय ओमफ्राय खासिखाल गरम बोथोरावनो सोरबा जिरायहैनांगोन ना होनलायो बेखौनो सानसे लाबाय नोङो होमबा बेसे आंसो मिन्थिगौ बेसे खस्थ' जालायो आरोना माने औवा बुज्रुं खालामबाय थानांगौ जाहैयोना जाबाय आरो ओमफ्राय औवा बारियाबो बेयावसो लायनांगौ जोंना एसे गोजानावसो थिलायावसो आरोना औवाया बेयावनो लानानै फैबाय ओमफ्राय दानि बेस्रा बिदि बानायना गालांबाय मजबुतथारनो एकदम मावा गावजों आंजों बारल'बा मावनाय नङा आरोना बिबैयासो फुजा होगुलायनांबाय आरोना आं होनो सानदोंमोन माथो होनबावनो आंना अबस्थाया नै रावजोंबो थाया आरोना बाजाबायसो बिमाजोंहाय लोमजानाय दासिमबो मोजां जायाखै उन्दैया एसे मोजांबा गेलेनोसैलाय बोरैबा होनबाथाय बिमाजों बाथामसैलाय आरोना बिमाखौ नांबाय थागौ दानिसो खिनायानो क्लियार जायाखै आरोना दाबो माने लाव लावैनो दंबावो आरो गोबानियाबो एसे दंबावो नै बिदि लाव खियो ओमफ्राय बिदि गोबाफिनो जारलाथार गोबाला मोननाया फिसाजोना एसे स्रां मोनो खोमा लेबु बिलाइखौनो बिबैया मोनामसु होनो थिनो नालाय खाफैदों आङो नै गेदेरफ्राथ' स्रां मोनो उन्दैयासो दा मोनामसु ना सुवा खोथाया बेसो आरोना नाय मा नाय गथ'फ्रालाय बबाव मोनामसुनो होनदो नै मायाबो नै जारला मोलोंनो जाथारबाय आंनि फिसाया बिराद गेलेगौमोन बियो न'आव देहायानो बोरैबा गेग्रेबनायसै मोनामसु जारला माबा मा होनो मुलि हरजोबनायखौ जाहोनानै हामाबाथाय लांफिनसैसो आरोना आङो मुलिफ्रा बेनानो थाब खाथियोमोन ओमफ्राय एबार बोरैबा बनियासैसो नामाथाय गाज्रि मोनामनाय खिनि मोनामनायालाय खारदों आरो अब्लाबो लावा दंबावो खारलांगोनसो नामा मुलिखौ जाहोग्रोनोसै मासो नामा
जारलाहाय जारला आराम न'आव फैनानै एसे फ्रि थाबायनो साननाया बिदिसो अबस्था आरोना आं बिदि एकदम लासाम थासामफोरखौ बाथारो माबा गथ' लाफ्ला जानाय होननायसो जायोसो आंना बिदि नङा सोरनाफोर आं एकदम मोजांसो मोनो आरोना बिदि आंना फ्रात फ्रित मावनानै जानो होनबासो मोजां मोनो बिबायदिजों बाजाबाथ' आं खारग्लुंलायनाय मा दं मा गैया मावनो हासिगौ दा उफाय गैया थाया बिबायदिजोंबो थाया गाव लाग्राजोंबो थाला सनालाय आयै फिसा मैया फैजेननायनिफ्रायनो एथ'ग्रा खामानि मावाखै आरोना आङो फैग्राबो लालसियाबो गथ'फोर फुदुंनायसो आरो फुङाव बिसोरनो फुदुंनाय खालि हराव ओंखाम खुरनानै जानाय ओंखाम आं जानाय थोरसि गंसे सुनायल' आरोना दाबो बिबैनोबो ओंखाम बोथिबो खुरनानैबो होनो मोनबावाखै आं इनो आथा बादि थागासिनो दं आरोना सनाफोर बेनिफ्राय दिनै एसे हामा नागिरबावनानै थांगोन आङो लांनोसै बिदि दोनजाबाय थायाबो आरोना लेलाय ओमफ्राय आं भिडिअखौबो मा गोलाव खालामबावनो नै दुगैनो लोबनो मोनाखै जेरै दं ओरैनो जाब्रा बादिनो दङ आङो स' बेखिनिखौनो शेयार खालामबाय सनाफोर एसे मोजाङै लुला शेयार खालामनो सानदोंमोन बाट नै एंथार आरोना बेखौनो जायफोरा फुनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आं सनाफोर थेंक इउ स' माच लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअआव